आथिं नांबाय ओइ गिलिगोन माबा मोनसलायदों आयौ नालाय दे गिलिगोनलाय Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर तो लोगोफोर दिनै भिडिअ बहुत इउनिक लोगोफोर मानोना दिनै आं लोगोफोर खालामनायदों मोनसे बाइक रेसार ना माने नैबे चेनेलाव लोगोफोर फार्स्ट टाइमनि थाखाय मोनसे बाइक रेसिंनि भिडिअ फैबाय लोगोफोर माने सानैसो लोगोफोरा माने बाइकार्सफोरा एसे खावलायदोंमोन आरोना माने बाइकनि सायाव एसे भिडिअ लाबोना स' बेनि थाखाय लोगोफोर आं दिनै रेसिंनि सायाव लोगोफोर माने मबे गारि हाइ स्पिड आप दं लोगोफोर अके ओमफ्राय लोगोफोर आंथ' लोगोसे बाइक दङ MT and 220 and NS 125 आरोना ओमफ्राय नैबेथ' 125 जाहैबाय खिन्थु NS दोबो खामगोन आङो 220 दो कम्पेरिजन आरो 220 दो MT दोबो कम्पेरिजन खामगोन आरोना स' गोबां माने MT आरो 220 माने गोबां बेटेल जा थाबाय थायो आरोना माने पावारा सेम ना बिसोरनिया खिन्थु पिकआपा दिनै सोरनिया बारा आरोना थ' बेखौ मिथिसिगोन आरोना माने 220 आरो MT बिनि पावारा जाबाय 19 bhp बिदिबो 19 bhp बिनि जाबाय 13 नङाबा 14 bhp जागोन ब्र ओमफ्राय माले एखौनो सानो ओमफ्राय निजा जोंनिया केमेरा खामगोन गार्ल्स सानै जोंनिया नावकाटा पार्कआव फैदोंमोन जों जोहोलावफुरि पार्कआव स' बेयावनो एसे बाइकनि भिडिअ बनायस्राबाय निजा दोङो बैदि हेल' जोंनि कलेजनि डिग्रिनि लोगो ओमफ्राय नैखौनो सिनायाखै जा माथो खावब्लिखो ओके लोगोफोर दायो जों स्टार्ट खालामसै अके ओमफ्राय दायो जों गिबियावनो 220 दों आरो MT दों स्टार्ट खालामसै जास्ट अनलि 200 मिटारनि रेस जागोन जास्ट अनलि पिकआप रेस जागोन आरोना स्पिडा जागोन अनलि 80 मोनोबा लाखि दे नियाव दोङो जोंनिया आं माने बिनिफ्राय स्टार्ट खालामगोन ओमफ्राय 200 मिटार नियाव जोबफैगोन आरोना 200 नङा 300 मिटार जानानै आं सानाखै दै स' बेयाव जोबफैगोन जोंनिया नियाव थागोन जोंनिया तपन ब्र'आ माने बेयावलासे जाय फार्स्ट मोनफायो बेनो विनार आरोना तलफोर दायो जों माने रेसखौ स्टार्ट खालामसै बे आंनि लाइफनि फार्स्ट टाइम माने रेस आरोना सानैबो प्रफेसनेल राइडार नङा ओमफ्राय केमेरामेनाव थागोन जोंनिया नै मुनु ओमफ्राय नै जादों बैथि ओमफ्राय ओइ जादों जोंनिया तपन भाया नेगासिनो 300 मिटार गोजानाव तलफोर 220 भार्सेस MT15 थ' नायबाय थाबानो जाबाय तलफोर दायो जों माने रेसखौ स्टार्ट खालामसै अके ना अके केमेरामेन अके लेट्स गो फार्स्ट एटेम्पआव माने जोंनिया ब्र'आ हारिबाय दे माने जोंनिया एसे रेडि गैयामोन आरोना बाय दा माने MT हारिबाय ओमफ्राय लोगोफोर जिखुनु राइडारनि सायाव डिपेन्ड खालामो ना नङा होमबा ओमफ्राय दायो आं माने MT सलायनोसै दै ओमफ्राय ब्र'आ आंनि 220 सलायसिगोन MT खमजुरि न'खौ MT बहुत पावारफुल खिन्थु सलायनायनि डिपेन्ड आरो ब्र'आ बहुत हेभि ना आं सलायसै लोगोफोर दायो MT 80 प्लास अके लोगोफोर दायो जों माने आङो माने MT खौ सलायनोसै दै जोंनिया Mt15 द बिस्ट माने बहुत सेंग्राफोरनि फेभरेट बियो ओमफ्राय बिथ' लेजेन्डारि बाइक 220 दंखायो ओमफ्राय निजा दोङो NS 125 माने बिदिबो दायो खामगोन खिन्थु माने बिनि बेथ' थालाखागोन नङा होमबा बे 120 cc नङा होमबा खिन्थु बिनि सायाव डिफारेन्सआ मा थायो नङा होमबा बेसेबां डिफारेन्सआव फायो गारिया माने बेखौ जों नायगोन आरोना अके दायो जों MT to 220 ड्राग रेस अके जों स्टार्ट खालामसै आरोना ओमफ्राय नै आंनि ग'प्र मबाइलानो दै आं माने हेलमेटाव सिथाबगासिनो बेखौ खिन्थु एंगोला बिदि जाबाय आरोना अके माने आंनिया RPM एसे लेग मारिदों रिजाल्टआ बेनोसै माने 220 मोन 1% माने फार्स्ट थांगासिनो आरोना तलर बेनोसै 220 आरो MT नि कम्पेरिजनआ ओमफ्राय दायो आं 220 दो आरो ओइ बे माने जोंनिया तपन भाइनि NS 125 दो माने कम्पेरिजन खालामसै बेसेबां डिफारेन्सआव आं 220 जितिनो हायो नङा होमबा अके लोगोफोर दायो माने नैबे जाबाय थार्ड एटेम्प आरोना ओमफ्राय नैयाव 220 भार्सेस NS 125 माने रेस नांगोन आरोना खिन्थु माने बेयो मोनसे बहुत माने इलिगेलि रेस जागोन मानोना बे 125 दिस इज 220 ओमफ्राय बा लोगोफोर बेखौ माने आङो 20 फुटसो सिगाङाव थांथिगोन दै माने 20 फुटसो सिगाङाव थागोन बियो ओमफ्राय आङो 20 फुटसो उनाव थागोन आरोना ओमफ्राय नायनोसै बे 220 बेखौ बारनो हायो नङा होमबा माने बिनि डिफारेन्सआ बेसेबां जायो बेखौ जों नायगोन आरोना थ' अके थ' लेट्स गेट स्टार्टेड माने बेयो जोंनि लास्ट एटेम्प जागोन थ' बेनिफ्राय खामला गारियाव बहुत दुखुनाय जायो आरोना गारिखौबो एसेबां दाब्रिनाङा आरोना हामाजि गारियाबो
ओमफ्राय दाखालिसो आं मटलनि थाव सोदों बेनिखायसो आङो दाबायदि नङा होमबा बाखि दा अके रेडि लगाव अके तपन माय थांबाव माय सिगां थांबाव हाबगायबाव आरो थांबाव माय थांबाव आं फस'नोसै अके जों स्टार्ट खालामसै अके जाय डिफारेन्सआ 220 भार्सेस NS 125 अके बन्द जायो आरपिएम लिमिटआ एसे माबा खालामनो हायो अके लोगोफोर बेनो जाबाय थार्ड एटेम्प अके दाब्राय लागा गारिया बहुत दुखु मोनबाय दिनै माने फार्स्ट टाइम माने लोगोफोर 7000 किल'मिटार सलायनासो आङो लोगोफोर बेसेबां रेस होदो दे अके लोगोफोर माने 7000 किल'मिटार मोजां सलायनासो बेसेबां माने आरपिएम थिखांदो आरो ना माने 10 to 12,000 थिखांदो माने थिखांना नङा ब्र' गारिनि थाखाय बहुत हामादे बियो नोंथाङा बिदि दाब्रायनोबा मटलनि थावसो मोजां मेनटेन खालाम आरो मान्थआव अनलि खेबसेल' दाब्राय गारिखौ हदाय दाब्रायबा गारिया नोंनिया पास नायावनो सेसखा 220 जा एनएसआनो जा एमटिआनो जा सुपार बाइकआनो जा होनदो ब्र' लोगोफोर दिनै भिडिअ बिगिनोसै आरो ना माने बहुतै माने आं बिदि खालामफेराखैमोन आरो जोंनि बर' इउटिउबारफोरनि गेजेरावनो बिदि माने आं नुवाखै आरो ना ब्र' खालामनाय रावबो खालामाखैना बर' इउटिउबारफोरनि गेजेराव सोरबाफोर खालामदोंबा लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय आं नुवाखै आरो ना माने आंनो फार्स्ट जायसिगोन बिदि ड्राग रेस खालामनाय लोगोफोर अके ओमफ्राय लोगोफोर आं माने बे भिडिअ माने एमटिआ मोजां 220आ मोजां नङाबा एनएसआ हामा बिदि माने जेबो कम्पेरिजन देखायनो थाखाय खालामाखै लोगोफोर माने एनएसनिया माने पावारा खम खामाना बे 120 एफसि लोगोफोर बिनि पावारा 14 बिएचपि अके ओमफ्राय मा जाखो एक्सिडेन्ट लोगोफोर एक्सिडेन्ट जाबाय आया Oh my god लोगोफोर एक्सिडेन्ट जाबाय हेलमेट लाबो लोगोफोर नै दा बयजों थांनाय मानसि एक्सिडेन्ट जाबाय नै Okay. Oh my god. बोरै जाखो ब्र' आयै बोरमाया थांबाय सोर इरा हामा बोरमाफोरा नों आथिं नायनो आयै बबा आथिं थांबाय थांनो बिदि गोलाव आयै बोरमाया थांबाय सेस ओइ थौ थांनो र' बेन्डेज खालामना फरायब्रा माबा हाबदो इयाव बाला हाबदो ना आं ओरै बुंखादों ना बोरमाखौ खालामखा होननाया नोंखौ बुंनाया आं बिराद हामा बोरमानि आबाया खारना खायो सैमाया बिसला दायो बेन्डेज डेटलदो बोरै खालामना लाबानो जाबाय आयौ जोंनि ड्राग रेसा जेबो जायासै बेनि बहानि दे आं नोंखौ बुंखादों माने दै माबा खालामखा होननाया बोरमाखौ साइड खालामखा होननाया बिराद हामा जेबो रिक्स गैया आरोना थैया जालै बायद' लोगोफोर माने जोंनि भिडिअ जेबो जायासै बेनि बहानि आरोना माने आङो भिडिअलाय बोरमाफोरखौ साइड खालामना बुंखादों ब्र' साइड खालामदो आरोना माने बोरमाफोरखौ जेबो रिक्स नाङा माने बोरमा सैमा नुबा गारिखौ सलायखाना आरोना ओरैबायदि जेबो रिक्स गैयि बुस्थु इफोरो दोलाजोब्बाय मानसिया सेस बोरमायाथ' लावबाय बेनिखायनो आं दै बुंखादों भिडिअआव माने बोरमाखौ खारखाना आरोना खासे बाइक सलायसिगोन ओइ गिलिगोन आरे ओइ गिलिगोन माबा मोन सलायदों आयौ होनलाय दे गिलिगोनलाय ओइ बिगिमान सलायनो हाब्रा फाल्टु दे फिदिंनो हाया बिदि एक्सिडेन्ट जाबावदोंसो बोरमादो ओइ बोरमादो एक्सिडेन्ट जालायबाय नै ओइ बिराद गारि गोलोर बियो दा बयसो बोरमादो एक्सिडेन्ट जादों आरो सलायबावदोंसो साला एसां गोलोर गारि बियो होनो मोना नङा फाय जल्दि ओंखार दिनैनि भिडिअ बिगियानसै आरोना थ' थेंक गड जोङो जेबो जायासै आरोना माने ब्र'खौ आं माने खारखा होनना बुंखादों आरोना माने जेबो रिक्स गैयाना थ' बाय दा वे 220 स्पिन माय बाइक
जेबो नङा बेयाव बहुत पावार दङ गावनि सेगमेन्टआव 120 सिसिनियाव बेस्ट गारि खिन्थु एक्सिडेन्ट जानाय एसे हामानांबाय दायो माने जों बे इन्जय बायबाय आरोना बै दोला जुदों लाजोब्बाय एकदम हान्थन गैला मोदोम ओंखारलायनाय गिथना दे बाइकनि बेफोर माबाफोरा बहुत गिथना लोगोफोर बहुत रिक्स दे जोंनियाबो एसे भुल जादों जोंनिया सेफ्टि गार्ड्स गैया अनलि हेलमेट दङ जोंनिया जुता दङ आरोना सेफ्टि गार्ड्स गैया रायना होदों जोंखौ ओमफ्राय निजा दङ ब्र' थेंक इउ स' माच आरो गासैनिसिमबो माने आंनो रेसाव बाहागो लानायनि थाखाय न' तलावर बेयावबो चेनेल दङ पुर ब्लग्स डिसक्रिपसनाव थागोन लिंकआ थांनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय बहुत बुरिया बुरिया ब्लग बनाय ब्र'आ तो कीप सपोर्टिंग गाइस तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो हमसै तो दिन थाखाय बाय बाय